खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं मोनसे फेसबुक पेजआवहाय आं मुं मख'न लानो सानाखै बिथाङा हयतोबा फरायसा आफादनि जानांगौ दिनै फरायसा आफादखौ गोबाङानो गोबां बाथ्रा बुङो नंगौ मानिदों आं बर'नि जेंना जेंसि दावराव दावसि जाब्ला एसेबाबो नङा गोबां गसङो मानिदों बिथाङा दिनैहाय बुंलांदों गोबां बाथ्रानो जोबस्रांनायनि फरायसा आफादा जोबस्रांनायनि बाथ्राबो बुंलांदों आरो फरायसा आफाद गैयामोनबा दिनै बर' हारिया मा जागौमोन फरायसा आफादखौ माने गोबां बाथ्रा बुंनायनि सायावबो गोबां बाथ्रानो बुंलांदों आं बिनि सायावसो फंनैसो बाथ्रा बुंनो लुबैदों फरायसा आफाद जोनोम मोननायखौ बा फरायसा आफादा थांना थानायखौ जोंबो लुबैयो आरो मोनसे फरायसा आफाद हिसाबै जोबस्रांनो थाखायबोलाय मोनसे दल संगठना जोबस्रांनो थाखाय मा बेसेथो सम नांगौ जोबस्रांनो थाखाय सम नाङा जुदि फरायसा आफादाव जुदि मावनाया थिग नङा होमबा बावहाय मानसिफोर गैयाबानो जोबस्रांनायनि फरायसा आफाद हिसाबै थागोन किन्तु मानसि हिसाबै खमि जालांगोन दिनै फरायसा आफादखौ गोबाङानो गोबां सोंखारियो गोबाङानो गोबां बाथ्रा बुङो दिनै सोंखारि जानायनि बाथ्राया ओरैबायदियाव सोंखारि जानायखौ जों नुनो मोनदों जिहेतु जेब्ला प्रमद बर' सारा आबसुनिफ्राय ओंखाराखैमोन आं बिनिफ्राय जागायगोन दे फरायसा आफादाव सार प्रमद बर'आ सासे आफादगिरि हिसाबै थानायाव बयबो गोख्रों बयबो सापर्ट खालामदोंमोन बयबो मदद खालामदोंमोन बयबो दिनै रायजो राजाया मदद खालामदोंमोन आनखि जायफोर दिनैहाय सिङाव थानाय हाग्रायाव थानायफोर बा NDFB आफादफोरबो दं बिनि अनगायैबो गुबुन गुबुन दल संगठनाबो बर' हारिनि गेजेराव गोबां दल संगठन दङ दिनै बिथांमोनाबो सापर्ट खालामदोंमोन बैसोरबो सापर्ट खालामदोंमोन नाथाय राजनितिकआव राजखान्थियाव सापर्टआ थानांगौ किन्तु डाइरेक्ट नङा जेब्ला सार प्रमद बर'आ फरायसा आफादनिफ्राय ओंखारदों राजखान्थियाव दिनैहाय लोब्बा होदों अब्लानिफ्रायनो दिनै फरायसा आफादा ओरैबायदि दुरबल जानायखौ नुदों माखासे फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा डाइरेक्टनो नुजानाय जेरावबो केम्पेन दिनै BTC काउन्सिल इलेक्सनावबो दिनै जायफोर गिदिर गिदिर बिबान लानानै थानाय दैदेनगिरिफोर फरायसा आफादाव बै व्यक्तिफ्राबो दिनैहाय राजखान्थियावहाय दिनैहाय केम्पेनाव दिनै नुजादों नाथाय बेफोरबायदिखौ रायजो राजाया मोजां मोना बे जाहोनाव दिनैहाय गोबाङानो दैदेनगिरिफोराबो दिनै बखिनो हमदों किन्तु फरायसा आफादखौ बुंनो बै दैदेनगिरिफोराबो उसुबिदा नाङो नाथाय बै दैदेनगिरिफोरखौ बुंनो थांनायावनो आं मुं लानो सानाखै फरायसा आफादनि कयेकजन दैदेनगिरिफोरखौ दिनै बै व्यक्तिफोरखौ रायनायावनो दिनै फरायसा आफादानो बुंजानो गोनां बाध्यता जादों जायनि जाहोनाव दिनैहाय फरायसा आफादा एसेब्लाबो गोबां मानसिफोरजों बा गोबां रायजोफोरजों बा गोबाङानोथ' नङा कयेकजन दैदेनगिरिफोरजों दिनै बुंजानो गोनां जादों दिनै प्रमदानो होन सोरबा दिपेन बर'आनो होन दिनै बिथांमोना राजखान्थियाव दिनैहाय बबेयाव थाङाखै BJPआवबो दिनैहाय गोबां BJPनि दैदेनगिरिफोरजोंबो मोजांनो सावरायहैदों एबार इलेक्सन गेलेनायनि नाथायबा बै BJPनि कयेकजन दैदेनगिरिफोरजों नोंसोरो थाथ' होननानै दोननायावसो दिनै बै बे फरायसा आफादनि जायफोर रिटायार लानानै ओंखारनानै थानाय बै व्यक्तिफ्रा दिनैहाय बुंजानो गोनां बाध्यता जादों बिसोरनि थाखायनो दिनै फरायसा आफादा गोबां बाथ्रा बुंजानो गोनां जादों आं बेखौसो बुंगोन नाथाय आरो सासे व्यक्तिया बुंबावदों दिनैहाय फरायसा आफादा गैयामोनबा मा जागौमोन आरो मा मावबोखो बैखिनि बाथ्राखौ बुंदों आं बुंगोन दिनै BLTआनो होन दा NDFBआनो होन दिनै बिथां BLTFफ्राबो दिनैहाय माखासे खामानिखौ मावबोआ नङा मावबोदों बर' हारिनि थाखाय आरो NDFBआबो दिनै मावनायखौ खोन्थायोब्ला बा बहाबा दिनै आं बुंगोन दाबो रोखायैनो दिनै NDFB आफादा जोनोम मोनामोनबा दिनै गोबां जायगायाव गुबुन ट्राइबनि गुबुन सम्प्रदाय बेफोरो रोखा बियो जागौमोन नाथाय दा जोंनि जाय जायगायावहाय दिनै बै हाफ्रा दासिमबो बे गुबुन हारिनि मुङावनो दं
दिनै बे हाखौ लानानै बै बेक्तिफ्राबो दिनैहाय होसोलांफिनो दिनै बेफोर हाखौ नोंसोरो हयथ'बा मोनाखै जानांगौ जाय फंबाया दिनै फेसबुक पेजआवहाय बाथ्रा बुंदों बिथाङा आं बिथांनि फेसबुक पेज बिनि बाथ्रा बुंनायखौ आङो खनसे नङा खननै नङा खनथामसिम खोनासंदों बारा गोलाव बुङाखै बियो गुसुङै बुंदों बिथाङा आं बुङा बारा आरो बिनि भिडिअखौबो आं हगारा नाथाय बिनि जिखिनि बाथ्रा बुंनाय दिनै फरायसा आफादखौ गोबाङानो बाथ्रा बुंदों नंगौ दिनै फरायसा आफादा दिनै मा मावाखै मावबोदों दिनै फरायसा आफादा दिनैहाय फिसा फिसौ गामि ओनसोलनि फरायसा आफादा दिनै गामि ओनसोलाव साधारन फिसा खामानि दिनै जाय जिनिसखौ रायजोआ दिनै सिफायनो हायो समाधान खालामनो हायो दिनै बेफोरखौबो दिनै एबसुआ दिनै फरायसा आफादा बेखौ मावनो गोनां जादों मावबोआखै नङा मावबोदों दिनै फरायसा गथ'फोरनि सायाव बाथ्रा बुंदों दिनै नंगौ दिनै फरायसा आफाद हिसाबै नोंसोरनाव फुल डाटाबो थाबावनांगौ दिनै जोंनि बिटिसिआव साबेसे बबे स्कुलाव बबे गभर्नमेन्ट स्कुलाव मेट्रिक परिखा लिरगोन बबे प्राइभेट स्कुलाव बबे प्राइभेट स्कुलनिफ्राय मेट्रिक आनजादाव होगोन देग्लाय बेफोरो फुल डाटा थाजोबनांगौ आनखि बेफोरबायदि डाटायाबो हयथ'बा गैयाबो जानो हागौ बिथांमोना बिसोर जुदि लानानै मोजां स्ट्रिक्टनो जुदि खालामोब्ला फरायनायनि सायाव बा गथ'फोरनि सायाव आं मोनदों गेजेराव जेब्ला आं जाय गथ'खौ हिन्जावसाखौ फोरोंदोंमोन बे बेक्ति गथ'आ मेट्रिक लिरदोंमोन खाथियावनो स्कुलावनो गभर्नमेन्ट स्कुलाव फरायदोंमोन दिनै बिसोरखौ न'आव फैनानै बुजायफैनायखौ आं बिराद मोजां मोनदोंमोन नाथाय थांनाय बारावहाय बेफोरबायदि जुदि खालामलांबाय थानायमोनबा फरायसा आफादा सोर सापर्ट खालामो दिनै हानायखिनिखौ बिथांमोनाबो खालामदों खालामाखै नङा सोरनावबा न'आव थांनो हादों सोरनावबा थांनो हायाखै बा सोरनावबा हाबदों सोरनावबा हाबाखै थ' बेफोरबायदि खालामालाफानो आंनिब्ला बेफोरबायदियाव स्ट्रिक्टनो जुदि थाङोब्ला जोंनि बिटिसिआव नाम्बार 1 दाबो जाबावगोन मानो जाया जाहैगोन दिनै फरायसाफोरा दिनै बबेयाव हायार सेकेन्डारि मेट्रिक आनजाद हायार सेकेन्डारि सोरबा आनजाद होगोन सोरबा मेट्रिक आनजाद होगोन सोरबा फरायसा गथ'फोरखौ जुदि स्ट्रिक्टनो गोख्रोंनो बिथांमोना जुदि क्लासबो होबावा जेब्ला बन्द'नि सम बे समाव जुदि फरायनायावनो जुदि बेस्थ' खालामनानै दोनोबा स्कुलाव माबा मोनसे क्लास होयोब्ला दिनै गोबां गथ'फ्रानो बुंबोयो फरायसाफ्रा दिनै बेखौ खोनायोब्ला हयथ'बा नोंथांमोना दुखुबो मोनगोन थ' आं दिनैहाय गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै फरायसा आफादखौ जोंनोबो नांगौ जोंबो मोजां मोनो जोंबो फरायसा आफादखौ नांगौ जोंनो बर' हारिनि गेजेराव बर' जाथिनि गेजेराव फरायसा आफाद हिसाबै दिनैहाय थानांगौ गोख्रोंनो दा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव हयथ'बा बे फरायसा आफादनि उल्थासो बाथ्रा बुंबाय थायोलै मावाखै नङा मावबोदों दै जों दिनै जेसेबां दल संगठनफोर दं सोरबाया बिदिनो ओंखारा लाफानो दिनैहाय गोबां बाथ्रा बुंदों दिनै गोबाङानो दिनैहाय फरायसा आफादाव थाथारनानैसो खामानि मावथारनांगौ बेबो नङा दिनै नोंथांमोना हायो रेलिखौ गोबां लालाङो आरो लालांबाय थायोब्ला दिनै फिसा फिसौ माखासे आनकमन खामानिफोरखौबो मावनानै खोन्थायोब्ला दिनैनि दिनाव फरायसा आफादखौ सोर बाख्नाया दिनै दाथ' बुंजाथावथाव जानानै दङ दानि फरायसा आफादनि दैदेनगिरि आफादगिरि बेथ' दिनै स्ट्रंनो अपेनलि केम्पेइनबो खालामो मानो दिनै सोरबा राजखान्थिनि जानानै मानोथो खालामो बबेबा बिथिङाव बबेबा खेबसेयाव बिथांमोना खालामदों सोरखौबा हान्जाखौ मदद होआ नङा होदों होद्राया नङा होदों नाथाय दिनै बिथांमोननि जाखिनि ओंखारोब्ला अपेननो थाखुमा जों जाया जों फरायसा आफादा बेबाराव अपेनलि बुंना होनाया मोजां केम्पेइनावबो ओंखारगोन जेरावबो ओंखारगोन सोरखौबा जों सापर्ट खालामगोन बेखिनि बाथ्राखौ बुंनांगौ नाथाय बुङाबो मायाबो दिनै स्रिनो बाथ्रा बुंगोन बिदिजोंथ' माब्रै जानो सोरबा दल संगठनाल' मावदों बेखौ बुंबाबो जानाय नङा दिनै जोंनि बर'नि गेजेराव गोबां डिसबेन्ड जालांबाय दिनै बिएलटिफ्राबो बेबो डिसबेन्ड जालांबाय एनडिएफबि बेबो डिसबेन्ड जालांबाय दिनै बिथांमोननि जाखिनि थांखि बिथांमोननि नांनाय हाथियार लाना नांनाया माखासे गिदिर थांखिबो सिमां थायो नाथाय बै गिदिर थांखि सहैयालाफानो गेजेराव माबा मोनसे फिसानि थाखायबो सागानबो होनो गोनां जायो नाथाय बेवहाय सोरबाया हाबफा देरनानै
माने माबा माबि खालामनाया बियो जाद्राया दिनै फरायसा आफादखौ गोबाङानो बाथ्रा बुङो गोबाङानो सोंखारियो जोंबो दुखु नाङो तो गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा जुदि माखासे बाथ्रा बुंनायाव दुखु मोनदोंबा क्षमा बा निमाहा बिनानै आंनि भिडिअखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि